Hehehe, masa deng? Masa deng ada? Ada तो हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। तो दिनैहाय लोगोफोर नैबे ढेकियाजुलिनि हस्पिटालावसो दंफैयो। मा होनगोन जोंहानि राजाया आरोना मैयायो एकदम सिरियास लोमजादोंमोन आरोना, एकदम माथो साथो गैयि बोरैबा बिमादैजों बाजाबाय थानायाव माने डर गैयि जादों आरोना, खुगा अरथेनाय बोरैबा बिदि जानायमोन। ओमफ्राय मैयानो माने डक्टरनाव लानानै फैबाय आरोना, ओमफ्राय आंथ' मैया फैनो मोनासै। ओमफ्राय दिनै फुङावहायनो नायनो होननानै फैबाय आरोना। ओमफ्राय मैयायो जोंहा आदा बाजै ओमफ्राय जोंहानि नानि थालांदों आरोना बे हस्पिटालावनो। ओमफ्राय बिसोरनो दा ओंखामबो लानानै फैफादों। दहाय फुंनिफ्रायनो आं भिडिअ बानायबोनो सानदोंमोन, ओमफ्राय बानायस्लाबनो हायासै आरोना। जों दायो बिबोनांजों आंजों जोंहानि बिबोनां आसा ओमफ्राय आं फैबाय आरोना, हस्पिटालाव दंफैयो दायो। थ' नोंथांमोननो आं देखायनोसै राजाया माबायदि जानानै दङ। थ' मैयाथ' जेबो रायलायलाबोमोन गाबलाबोमोन बिदि एकदम जादोंमोन आरोना। दायो आं नायनानै फैखांबाय, दा नोंसोरनोबो देखायनोसै। थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो लोगोफोर। हे मा जादों आरो आखाया मा जाखो मा बे गथ'फोरनि स्पेसियेलिस्ट डक्टरनाव लानानै फैदों। ओमफ्राय बिराद बोराबदों आरोना, मानसि नुबाथाय रायलाया जागासिनो दं। आजा हाय होनहर दे, हाय होनहर। बिराद बोराबदों मानसिया लोगोफोर, एकदम बिराद बोराबग्रा जादों आरोना। ओमफ्राय मा होनो दाख्लै बावै 1.5 बोसोरनि बिजि थुदोंमोन, बिनिफ्रायनो मानसिया एसे लोमजाबाय थादोंमोन। होमबाबो एकदम लोमजानाय बायदि नुवा आरोना, मानसिया थाबायथिंबाय थायोना, बेखायनो जेबो पाता मोनाखै। ओमफ्राय मैयानि दिनावसो जाबायदि जाखाबाय आरोना, एकदम माथो साथो गैया, जेबो हुस गैया, बेबायदि जानानै थादोंमोन। दायोथ' नायनानै एसे मोजांखौ नुबाय लोगोफोर। दे थाबायलाय दे थाबायबो इथिं थाबायबो। हर आंनो हर आंनो हर दे खारदो दे। बेयावसो खारो गारिया। थिं खारबो दे, थिं जा आरे खारबो। खारदो दे गारि, खारदो दे। सोर बायनाय हा राजा? फैगौ मबाइल लायदों। थाबायथिंगासिनोसो। मा जानाय जायो मा जानाय? हाबथारा माथो नैथिनालाय थिं फुरा गैला। मा जानाय मा जानायलै
Ding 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 nih. Con này gần đây vậy. Con đây. Bicing bicing. Gila gila. Gila. Tep. Teh karbo deh. Kardeng, dari kardeng. Hah? Tuh logoफोर दायो आङो न'आव फैफिनबाय आरोना ओमफ्राय मा होनो डक्टरा गाबोनसो रिलिज होगोन ओमफ्राय मानसिया एकदम रायलाया जायोसै आरोना एकदम मा होनो माथो होबाबो सेङा जायो आरोना दाख्लै बे 1.5 बोसोरनि बिजि थुजानायनिफ्रायनो बेबायदि एसे लोमजानानै बारा माथो सेङा जाबाय थादों मानसिया थ' थाब हामथोंसै लोगोफोर ना मा होनो थ' भिडिअखौ लोगोफोर आङो बेखिनियावनो फोजोबथ'नोसै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय